स्निथि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव जि गल्ड काप टुर्नामेन्ट दिनै उदालगुरिनि बे नलबारि माने गेवलां गेलेग्रा फोथाराव लानाय जादों। आरो बेयाव जिखिनि हाबाफारि दङ, हाबाफारि बायदियै दायो मोननै हान्जानि कम्पिटिसन सोलिगासिनो। बड'फानि मुङाव गोलाव बोसोर नैबे जि टुर्नामेन्ट, बे टुर्नामेन्टखौ खुंबोदों। खारन बड'फाया बर' हारिनि बिफा, बड'फाया जोंनि स्वाभिमान, बड'फाया जोंनि सिनायथि आरो बे मोनसे गोग्लैसोनाय हारिनि संग्रामनि मोनसे प्रतिक। आरो बिथाङा जि गेदेमा गेरेमसा बर' माहारि दानायनि जि सिमां लानानै आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय जि सोमावसारदोंमोन, बिथांनि जिखिनि आदर्श आरो बिथांनि जिखिनि प्रिन्सिपाल आइडिअल'जि, बे लामाजोंनो जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा, दुलाराय बर' माहारिया लामा हान्थिगासिनो दङ। बिथाङा जि माइल खुन्थियाखौ गायनानै गालांदों, बै माइल खुन्थियाखौ मोनहैनो थाखाय जों बयबो गोसो गोथारै आरो गोब्राब खामानि मावदों। बर' हारिखौ रांखान्थि, थुनलाइ, राव, सोलोंथाइ आरो गुबुन गुबुन राजखान्थियारि जिखिनि अधिकार मोननांगौ, बे अधिकारफोरखौ मोनफुंनायनि गेजेरजों जोङो आबुङै उदाङै जौगासारनायनि जि बाथ्रा, गेलेनाय बिथिङाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय सुक्तिनि गेजेरजों जोङो नेसनेल स्टेडियाम मोननो हादों, नेसनेल स्पर्टस इउनिभारसिटि मोननो हादों, साइ जि स्पर्टस अथरिटि अफ इण्डियानि इनस्टिटिउट जों मोननो हादों। आरो बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि जायफोर माने जिनियास गोनां स्किल आरो टेलेन्टेड इयुथ्सफोर दङ, बे फुटबलानो जा भलिबलानो जा बा नोङो दिनै बक्साराव इन्टारनेसनेल लेभेलाव जोंनिफ्राय प्लेयार दङ, आर्सार दङ जों दा इन्टारनेसनेल लेभेल प्लेयार। दा बिथांमोननि जि सिमां, बे सिमांखौ जों जाफुंनो हागोन। आरो नैबे गेलेनायनि गेजेरजों बड'फानि मावलांनाय हाबाफारि, बिथांनि बर' हारियाव होलांनाय बिहोमा, बे जाहाथे अराय गोजोर जायो आरो बड'फानि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थायो। दिनैनि बे गेलेनाय हाबाफारिनि बेखेवनायजों लोगोसे आं आनान गसाइनाव आर'ज गाबदों आरो मिजिंथिदों जे इयुननि समाव गोबां माखासे हाबाफारिनि गेजेरजों बड'फानि जिखिनि आद्रा थालांनाय जि सिमां, बेखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोनो हागोन। आरो नैबे गेलेनायनि गेजेरजों उदालगुरि आरो बड'लेण्ड आरो आसाम भारतआव गोजोन खौसेथि आरो अनलायनाय गोरोबलायनाय बे अराय माने बेयाव जायगा मोनगोन, आं बेखौ मिजिंथिबाय। मोजाङै मोजां UN Brahma gold काप बे टुर्नामेन्ट बे जाफुंसारनायखौ आं मिजिंथिबाय। आरो फैबाय थानाय समाव बिनि गोजौ माननि जि गेलेनाय, बे गेलेनायखौ जोङो जाहाथे लाबोनो हायो, बेनि थाखाय बयबो हाबा मावनांगोन। गोजोन्थों। अन्यान्य बोसोरनि बायदि देग्लाय जोङो दिनै बे अल इन्डिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ दिनै जागायजेननो हाबाय। थांनाय बोसोराव जों बेखौ गेलेहोनो हायाखिसै कभिड-19नि थाखाय। दिनै देग्लाय जोङो गोजोननाय मोनदों, जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला कमिटि बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होनो थाखाय आवगायबोदों। आरो बेखायनो देग्लाय जोङो एसे गाजा गोमजायै जोङो बेखौ खुंनो लाहार फाहार खालामबाय। आरो नोंथांमोना दिनै नुदों, दिनै जों जागायजेनबाय बे टुर्नामेन्टआव। बे 27 बोसोराव भारतबर्षनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय मोजां मोजां टिम इतिमধ্যे बे टुर्नामेन्टआव बाहागो लाखांबाय। आरो देग्लायबो जोङो Assam police, Assam state electricity board बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो बेंगलनिफ्राय मोनसे टिम फैगोन। बे टुर्नामेन्ट जागायजेननायनिफ्राय दिनैसिम जों उदालगुरि रायजो हिसाबै जों मोनसे अनुभब खालामो, बे टुर्नामेन्ट जाबाय थानायखाय गोबां सेंग्राफोरा बिसेस करि फुटबल गेलेनायाव खोब माने आवगायबोदों। आरो माने दा बेखायनो जोङो जोंनि स्टेट लेभेलाव, नेसनेल लेभेलाव जों बेनिफ्राय प्लेयार हरनोबो माने हादों। आरो मानो होनब्ला जोंहा उदालगुरि जिल्ला गेलेग्रा आफादाव 107था क्लाब जों बानायनो हाबाय। आरो प्रत्येक क्लाबानो बे टुर्नामेन्टखौ गेलेनो थाखाय नाजायो। जायफोरा सिनियर डिभिजन लाफैनो हायो, senior division inter club football टुर्नामेन्टआव जायफोरा चेम्पियन जायो, रानार्स आप जायो, बिथांमोना बे टुर्नामेन्टखौ गेलेनो खाबुखौ मोनो। आरो बेखायनो जों आसा खालामगोन, दा जिहेतु जोंहा बिटिसि सरकारा जोंनो 5 लाखै जों रां मदद होयोमोन, 5 लाखा जथेस्थ' नङा। दा बेखायनो जों गोदान सरकार बिटिआर सरकार UPPL आरो बिजेपि लोगो नांनाय जि सरकार दादों, बिथांमोनखौ जों खावलायदों बांसिन रां मदद होनांगौ। बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जिथु मुं, बेखौ जों बांसिन गोजौआव जाहाथे लांनो हायो, बेखौ बिथांमोनखौ जों खावलायदों। मानो होनब्ला टुर्नामेन्ट मोनसे पातिबा जथेस्थ'। रां नांगौ, रां गैयाबा खालामनो हाया, बाहेरनिफ्राय टिमजों लाबोनो हाया। जों आसा खालामगोन दा गोदान सरकारा निस्सय मोजां गुरुत्त' होनानै बेखौ लांगोन, जों आसा खालामदों। आरो आं खावलायगोन नोंथांमोननि बे मिडियानि जुगिदि जोंनि सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा गेलेनाय बिथिङाव आगबारिना फैनांगौ। गेलेनायल' नङा, बे गेलेनायनि जुगिदि गावखौ समाजाव इस्टाब्लिस खालामनो, गाव सोलिनो थाखाय लामा जों दिहुननो हायो। बेखायनो आं दिनै खावलायदों नोंथांमोननि माध्यम जुगिदि गेलेनायाव बिसेस करि बाहागो लानांगौ जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा। मोनबेसे हान्जाया बेयाव बाहागो लागोन होननानै नोंथाङा मिथिगोन बे समाव? दिनै जोंनि नैबे देग्लायनि टुर्नामेन्टआव माने 12 टिमा बाहागो लागोन। आं दहायनो बुंखाबाय जे आसाम पुलिस बेयाव फैगोन, आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटि बर्ड फैगोन, आरो बेंगलनि मोनसे टिम फैगोन, आरो जोंनि BTR रिजननिफ्राय गसाइगावनिफ्राय, क'क्राझारनिफ्राय, चिरांनिफ्राय, बाक्सानिफ्राय आरो जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्राय मोजां मोजां टिम बेयाव बाहागो लागोन। मुथ 12। बाहागो लादों बेयाव हान्जाफ्रा? दा उदालगुरि जिल्ला हिसाबै जों बुंखाबाय जोंहा सिनियर इन्टार क्लाब माने फुटबल टुर्नामेन्ट जायो, बेयाव चेम्पियनफ्रा बाहाय बाहागो गेलेनो मोनो। जेरैहाय दिनै निउ मडेल स्पर्टस क्लाब बिथांमोना दिनै गेलेबाय प्रथम, आरो कबिरालि क्लाब दं, बिथांमोनाबो बेयाव बाहागो लागोन आरो चेम्पियन रानार्स आप बिथांमोना गेलेनो मोनगोन। बाहाय बाहेरनि गेलेग्राफोरखौ सिगांनि गेलेनायफ्राव जेरैबायदि बाहागो लादों खम नुनो मोनदों। दा खम एक्सुवेलि मा जादों बे COVID-19 थाखाय देग्लाय जोंथ' गेलेनो हागोन ना हाया बेखौ सिन्था खालामदोंमोन, खिन्थु जों गोबां नाजाबाय आरो बे COVID-19निखाय देग्लाय जोङो खोब मोनसे बिराद गाजा गोमजा गेलेहोनो सानाखैमोन, जिहेतु दाबो सरकारनि माखासे रेस्ट्रिकसना दं, बेखौ नायनानै जोङो देग्लाय एसे माने गुबुननिसाय माने खम बाहेरनिफ्राय टिम लाबोनायखौ जों सिन्था खालामनाय जादों आरो।